सोरबाफोर बिदिनो गामियाव गिदिं गिदिं जुमाय लोंथिंबाय थानाय थास गेलेबाय थानाय दङ नामा? नैबे जोंनि बेटारि कम्पानियाव माने मानसि नांगौ जादोंमोन आरोना। नोंथांमोना हिनजावजों रायजाबाय थास्लायस्लाय बिमा बिफाजों रायजाबाय थास्लायस्लाय बेखार दङब्ला जोंनि बे बेटारि कम्पानियाव मावफैनो हागोन आरोना। बारा गिलिर गिलिर नङा, एकदम रेजें रेजेंसो। बेबायदि माने चार्जिं खेबनांगौ, एसिड सोनांगौ, बेनिफ्राय आरो बिदिनो बेटारि खालिफोरखौ फिटिं खालामनांगौ। बारा रायजाबाय थानांला नोंसोरो, जुमाय लोंथिंबाय थानांला। नोंसोरो मावफैनोबा आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन। मासाव नोगोद 16,000 होनाय जागोन आरोना दरमाहाखौ। बेयाव बांद्राय गिलिर गिलिर खामानि गैया। नैबेल' एसे राबन बायदि एसे गिलिर आरोना 3,000 दा। बारा हिनजावफोरजों रायजाबाय दा थाथारसै, जुमाय फाग्लाफोर जाना थानायफोर। गोख्रै गोख्रै कन्टेक्ट खालामदो आरो थाबनो ट्रेननि टिकेट दाननानै जोंनि बे हायद्राबादाव गोख्रै कन्टेक्ट खालामना फैदो नोंसोरो, रायजाबाय थाथारनांला।